दिनै जुद्दआवसो सफैयोबा खालामो दा जोंसो रंजादों जोंसो मोसादों दिनै सोरनिबा न'खराव दुखुनि मोदै बोहैगासिनो दङ बेखौबो साननांगौ जायो दा बेखायनो गभर्नमेन्टआ मोनसे SOP बेखौ मा होनो जों मिथिला उनाव सोंहरनांसिगोनसै दा थेवबाबो जों मोजांबाबो गाज्रिबाबो रंजाबाय दिनैसो बैसागु नांनाय बादि बार खोलो खोलो जोंबो रंजानो लुगैबाय थेवब्लाबो नोंथांमोननि गामिनि आइ आफा बिदा फंबायमोनखौ रंजानो एसे सम होबाय जोंनि पुलिस प्रसासननि मानसिफ्रा दा थेंक इउ होननांगोन जों नोंथांमोननि एरियानि पुलिस बिथांमोनखौ आरो आइफोर आफाफोर